हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेल लाइनबो थांना होबाय पाप्पिलायना नै खानायखौ बायसिगोन आरो फुसुजोब्बाय आरो जानायनि आलाय हायाखै कालार फोनबाय थादो आरो जाजोबाखै रंगियानिफ्राय टंला थांगासिनो आरो जोङो दिनैबो हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेलाव नै जोङो टंला सफैबाय ओमफ्राय जोंना प्रग्रामा दिनै लास्ट आरो ओमफ्राय न'आव दाख्लै जोंना फार्स्ट खालिमोन जोबनायखाय न'आव थांथ'दोंमोन दसे साननैसोनि थाखाय ओमफ्राय दा फैफिनबाय नै सारमोनखौ सिफुं बानायनो होदो आरो इयाव 10ता ना 12तानिखौ मोनबा आंबो मिथिला बानायगासिनो दा सफैनायनिफ्राय दा इसोरो सिफुं बानायगासिनो जोंथ' ओरैनो दंथ'यो नै आलाया दा सिफुं सुनो नायदो आरो ओमफ्राय मोजां सुस्लिबथ'वाखै हांखिदोङो आरो नै हांखिदोङो दा नै नायलांबाय था लोगोफोर माबायदि बानायो नै मा होनो सिरिसजों साफा बानायगासिनो आरो गल गल जागोन सिफुं बानायगासिनो नै सिफुं ओमफ्राय नै सुफ्लंगासिनो इयाव सुफ्लंनानै ओमफ्राय इदो नै लागासिनो नै सिफुं गुदुंखौ साफा खालामगासिनो आरो दा स्लिम स्लिम एकदम नैदो नोंसोरखौबो लागासिनो र' सुफ्लंगासिनो नोंसोरो सोरनोबा सिफुं नांगौबा नै बिसोरनिफ्राय लांफागोन अर्डार खालामनांगोन आरो सिफुं नांगौबा बानायगासिनो बन होगासिनो ओमफ्राय लाना थांगोन नै गंसे फिसा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6ता नैबे क्लासिकेल सिफुंनो आरो 8ता गुदुं दङ इयाव जुबिन नै फिसाखौ नायबारनो फिसाखौ सुना नाय दाय बोरायबासो नैबे गोथांना नै मोनसेखौ एबार क्लासिकेल सिफुंखौ एबार दे क्लासिकेल दामनो रोङालै फिसाद्रायनि आखायानो लेलायो क्लासिकेल सिफुङा मोनसे इज जायाखै फैसा नै मोनसे माबा दखान आलाय नै मोनसेयाबा मानि गुसुं दखान बेबो नैबे गोलाव ना एखेयानो दा इदिनो गोलावसिन एखे थारायाल'सो गोलाव क्लासिकेल सिफुङा देखो मायावबा दोनना लाबाय दय नोङो एखेयावसो गय दिहुननायावबो दिहुनदोंमोन हन दाला दे खुगायासो बिल मैयासो ने केमेरामेन नै इन्जिला दा फाया होनदो दा नैबे मुखा बानायदो ओमफ्राय मिथिया बानायगासिनो आरो इयाव मुखाखौ हेबनायसो ना ओमफ्राय नै बरिया बानायनानै कालार फोनना दोनदो ओमफ्राय सान्दुङाव फोरानदो आरो इखौ कालार फोननानै ओमफ्राय नैथिं बानायगासिनो बेखौ खानाय बानायगोन ना खानाय ओमफ्राय नैथिंबो फोराननो दोङो फोरानगासिनो
बानायगासिनो नै मोनसेया गिदिर ओमफ्राय औवानिसो आरो हेबनाय कालार फुनगासिनो आबौआ नै माबानिसो हेबनाय आरो खाथि आरुं बायदि खाथि नैथिंबो नै फोराननाय दोङो जोंथ' हेबनायखौनो रोंदियासै मानोना जोङो फार्स्ट खालिनि जोबनाय लोगो लोगो न'आव थांबायना थाबाय थानाय मोनबा जोङो दालागै रोंबायमोन बेलेगफोरा मालाय मोनसे मोनसे हेबनानै रोंजोब्बायानो गावबा गाव हारसिं खालामनानै बेयाव गासै माबानिनो दामग्रा देग्रा दंजोबो आरो इयाव वांगालाफोरनिबो ini sifhung बनायग्राफोरा बानायखाङाखै आरो दिनैसो बनायखादो आखायावनो नांहैदों नामा नै जोंना सिफुंखौ सुगासिनो जाबायानो सिफुं गोदाना आरो दंबावोसो जाबाय दे आलाय नोंबो खेबसे बेस्रायनो रोंथ'वाखैनो हासुं सुबाय थादो अरदाबाव बन सुनाय हासुं सुनाय बायदि अखा हासिगोन अखा हासिगोन ओइथिंनिया मुखानि कालार फुनदो नैथिंना सिफुं बानायगासिनो बेबो सिफुं सुजोब्बाय आरो जानायनि हालाया हायाखै इनिया हासुं सुफ्लंनाय बायदि जासो बार गावस्रालायगोन नामा मोनसे मोनसे जाबाय थायो सिफुं बनायनायफोरानो ल' नै खानाय लगायसिगोन आरो दिनै लास्ट आरो जोंनिया नाटकआ जोंनियाथ' फार्स्ट खालिनो थांबाय 24आव ओमफ्राय दिनै 30 दिनैनिया एसामिस आरो ओमफ्राय मा नाम मोनलै मामोनलै आलाय नामा हेपा हर जलंगा नामा हेपा हर जलंगा ना दिनैनिया हेपा हर जलंगानो आरो दा थां ओमफ्राय दा नायनो थांनोसै ओमफ्राय भिडिअ खालामनो हायोबा भिडिअखौबो आङो खालामगोन आरो ओइ नालाय आथिं नै जेबो न'निफ्राय खना सना लाबोनो बावबाय आरो लांग' गोरनायाबो ओइ गान नागिरबाय थादों भिडिअ बानायनो ओमफ्राय दा थांनोसै जोङो लांग'खौ मारै होनदो गाहायाव आलाया मालाय नै दहाय मुखा बानायनाया जाबाय आरो ओमफ्राय फोराना कालार फोनखांजोब्बाय ओइ सारुख खाना कालार फोनबाय थादो आरो जाजोबाखै ओइ नै नायग्राफोरा जमा जाना दोङो जोंहासो गेजेराव जनो होननानै थायोनो टाइमानो थांग'लायबाय आरो ओमफ्राय दा नैयाव जासिगोन दा राजस्थानफोरा मोसाग्रोगोन आरो दा ससे लाइट साइट होथ'वाखै दा दसे थांनानै होनोसै ओइ नै जोङो नायनो थाखाय रेडि जाना दोङो
positif Ai नै रोमै मुवाय नै रोमै ओमफ्राय आरो जोमैयाबो जोमैखौ नुवाखै जोमैयाबो थांखोबा मानसिफोरा इदि आरो जादों ओमफ्राय दा खिथ'नाय जायाखै नागिरसै मोजां नायलायनो सुजा सुमियानो थांथाराखै